पाग्लादिया दैमानि खुरखानाया गिलु बालु महर लादों। चरनज जंगल गामियाव गंजिनै नखर गोजावलांनायनि लामायाव बिघा बिघा आबाद फोथार सिलिंखार। बिटिसि हालामनि तामुलपुर आरो बाक्सा जिल्लानि गेजेरजों बोहैलांनाय पाग्लादिया दैमानि खुरखानाया जेरै मुं ओरैनो फाग्लानि महर लादों। तामुलपुर जिल्लायाव पाग्लादिया दैमानि खुरखानाया गिख्रंथाव महर लादों। चरनज जंगल गामियाव गंजिनै नखर गोजावलांनायनि लामायाव दैमानि सानजा रुगुङाव थानाय गामिनि गोबां नखरफोरा मैखोम हुमखिजों सान बारहोनो गोनां जादों। जायखिजाया समावनो पाग्लादियानि दैयाव गोजावलांनो हागौ। আমাৰ মানে এই অঞ্চলত যিখিনি পাগলাদিয়াৰ ওচৰত লাগি থকা গাঁও আছে, যেনে চৰং জংগল, উপৰচৰীয়া, কান্দলিমাৰা, পলকাটা, মাদালবাৰী, এই অঞ্চলত প্ৰতি বছৰে মানে গৰাখহনীয়া হৈ আছে। खुरखानायनि जाउनाव रबिराम ब्राभा मुंनि सासे सुबुंनि न' बां आबुङै पाग्लादिया दैमायाव गोजावलांबाय। जायगानि सुबुंनि अजद बायदियै गामिनि खमैबो गंजिनिफ्राय गंजिनै नखरा खुरखानायनि संखिनायजों मोगा मोगि जानांनायजों लोगोसे दैमानि रुगुंनि साखाथिनि गामियाव थानाय खमैबो गं-70 नखरनि जिउ सम्पतिनि सायाव खुरखानाया संखिखांनाय लाबोदों। এই চৰনজংগল গাঁৱৰ পাগলাদিয়া নদীৰ পাৰত থকা মই শ্ৰী ৰবিৰাম ৰাভাই যিটো বস্তিত বসবাস কৰি আছোঁ, এই বস্তিত আমি এতিয়া নাথাকি অন্য ঠাইত যাব আমাৰ তাৰমানে সুবিধা নাই। मख'जाथावनादि खमैबो 6 दान सिगां खुरखानाय होबथानायनि थाखाय जिअ बेगनि मथावरिखौबो दैमानि दाहारा बुसारलांबाय। बेनि अनगायैबो दैमानि सानजा रुगुङाव सोलिबाय थानाय जिअ बेग मथावरि गायसंनायनि खामानिया आद्रा जानाय थानायाव रायजोफोरा रागा जोंनाय फोरमायदों। थाबैनो आद्रा खामानि आबुं खालामना खुरखानाय होबथानायनि राहा लानो सरकारखौ दाबि फोरमायदों। बे गेदेर खैफोदनि समावबो रावबो सुबुं थान्दै बिबानगिरि एबा बिफानारि बिबानगिरिया जाथायनि थावनियाव खहा सैनांनाय दुखुथिया नखरफोरखौ खौरां लाइनिबो गोथौ अजद दैखांदों। মই ভাবো এইটো এটা চৰম ব্যৰ্থতা। আমাৰ এইটো চৰকাৰে গুৰুত্ব প্ৰদান কৰক, নহলে প্ৰতি বছৰে আমাৰ এইটো নদীয়ে এটা ভয়াবহ ৰূপ লৈছে আৰু যাৰ ফলত এই অঞ্চলবাসীয়ে ভুগিব লগা হৈছে। फारसेथिं पाग्लादिया दैमानि खुरखानाया बाक्सा जिल्लानि बरिकाडङा ओनसोलाव सिलिंखारनि महर लादों। पाग्लादिया दैमाया गोबां आबादारिफोरनि हा खुरखानायनि जाहोनाव गावसोरनि आबाद फोथारखौ खोमाना लानो गोनां जादों। खमैबो 100 बिघा आबाद हा सिलिंखारनि लामायाव। सोमखोर गोथां जाबोनाय माइ गायनाय आबाद हाखौबो खुरखालांबाय पाग्लादिया दैमाया। जाउनाव राहा गोथे जानानै खर' खाफाल आखाय होनांदों जिंगायाव गोग्लैदों आबादारि रायजोफोरा। बेल' नङा, गेदेर ओनसोलनि फारसेबो हुमखि लाबोदों पाग्लादिया दैमानि खुरखानाया। पाग्लादियानि दैया जायखिजाया समावनो दैमानि सोनाब रुगुङाव उसिफावबोनाय दैखौ होबथानो खोनाय मथावरिखौबो खुरखालांनो हागौ। बिफाननि बिबानगिरिफोरा मावनांगौ खामानिखौ थि समाव मावफुङैनिबो गोथौ अजद दैखांदों सैनांनाय आबादारिफ्रा। सरकारा जिखिनि खामानिखौ मावनांगौ बेखौ मावनांगौ। दा सोरनि ग्रुपआव गोलैदों बेखौ जों जेबो मिथिया। दा जोंनि बोरिकाडंगा गामि सा बोरिकाडंगा गामिखौ थारमाने रैखाथि बा रायजोनि दा जिखिनि मथरै फैदों बेखिनिखौ रैखाथि खालामनो थाखाय सरकारा नाजानांगौ। दा बाथ्राया जाबाय, सरकार खुंथाया बे गिख्रंथाव खुरखानायखौ होबथानो थाखाय मा राहा लागोन? बेयो नोजोर बोथावना जागोन। ब्यूरो रिपोर्ट, असम लाइव 24, बड' लाइव 24।